दिबक बा स्वाधीनता दिबक होननानै जों सानो गावखौनो स्वाधीन मानसिनि जुगनि बा स्वाधीन देशनि मानसि होनना सानो नाथाय जों स्वाधीन होननानै जेबो मोनाखै पन्सायतनिफ्राय गैयैयाव आरो बेनिफ्राय हा हुनि जोंहा पाट्टा पत्र गैया बायदिसिना डिलिभारि केस जों थेलाजों लांनो गोनां जायो आरो थेलाजोंबो जों थेलाखौ बारनो हाया बिनि उनाव जों मा खालामो बाननानै सांगि खानानै बाननानै बारनो गोनां जायो दैखौ जेबो गैया सिगांनि देरसिन जेबो रावबो न' गंसे मोनाखै रावबो जेबो मोनाखै दे जों दिनै बे गरंजुलियाव हादान जाबोनाया दिनै 50 बोसोर जाबोबाय 50-45 बोसोरनि जों कमियाव बेयाव रायजो जायाखै मानो होनबा जों गोदाव सोराव आगोलाव गवालपारा बायदिसिना कार्बि आलं इजासे दं माबा उदालगुरि टिम दङ बहुत मानसि बिथिंनि मानसिया फैनानै दिनै जों 50 बोसोर जाबाय बेयाव रायजो जानाया जों दिनै गणतन्त्र दिबक बा स्वाधीनता दिबक होननानै जों सानो गावखौनो स्वाधीन मानसिनि जुगनि बा स्वाधीन देशनि मानसि होनना सानो नाथाय जों स्वाधीन होननानै जेबो मोनाखै मानो होनबा दिनै जोंहा पन्सायत गैया पन्सायतनिफ्राय गैयैयाव आरो बेनिफ्राय हा हुनि जोंहा पाट्टा पत्र गैया दिनै बांलादेशनिफ्राय बा आफगानिस्तान बा जेरैबायदि मानसि 14 सननियाव फैनाय मानसिनो जुदि थागिबि हिसाबै भारत इन्डिया सरकारा होनो सानदोंब्ला दिनै जोंनियाव जों पाट्टा पत्र गैयायाव जोंनि मानो कारनाव जोंनि बे जनजातिफोरनि कारन माने अबहेला जादों सरकारा तथापि जों जिखि जाया मानो जोङो आगोलनिफ्रायनो जों कंग्रेसआव बहुत मानसिया होग्रानै जों थक जाबोदों स्कुलाव हांनाय फैनाय जोङो हाथाय बाजार जाना हांनाय सोरबा बेमारि सोरबाबा बायदिसिना डिलिभारि केस जों थेलाजों लांनो गोनां जायो आरो थेलाजोंबो जों थेलाखौ बारनो हाया बिनि उनाव जों मा खालामो बाननानै सांगि खानानै बाननानै बारनो गोनां जायो दैखौ ओरैबायदि असुबिदा दिनै जों नोंथांमोना फैना निउस लाइभआव फैना जों अखेक धन्यबाद सानो नोंथांमोनखौ जों साबायखर बावो जाहाथे सरकारा जोंखौ नायहरथों होननानै जों हतबार 101 बार जों बेखौ बिथांमोनखौ खुलुमहरो सिगाङाव दिनै जों फार्स्टआव एजिपिआव दंमोन एजिपिनिफ्राय कंग्रेसआव फैबाय कंग्रेसआव जेबो मुलाम्फा मोनदिया सिगांनि केन्डिडेटफ्रा मा मावनो हागोन जेबो गैया सिगांनि केन्डिडेट जेबो रावबो न' गंसे मोनाखै रावबो जेबो मोनाखै माथ्रबर नै सुतिया समस्ति थानायाव सानैसो मानसिल' मथबर मा होनोमोनलै मा जोजना अरुनदय मोनदों साब्रै ना साबाल' बेनिफ्राय जेबो गैया बे अरुनदय साब्रै ना साबाल' मोनदों बेनिफ्राय जेबो जों दा मोनथ'वाखै लामा सामा बानायना होनो लामा सामाबो गैया जेबो लन्थाइ गरसे गारफैयाखै